खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 9 मे 2025 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिया गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोआ जोबोर गोजोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आरो आयाबो बांनो हागौ न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन समाजावबो मान मोनगोन लाइमोनफोरा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन जेरावबो जाफुंसारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां आयाबो बांनो हागौ न'खराव दिनै बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन जायखि खामानि मावानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजावबो लोगो लेवा बांनो हागौ बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन जायखि खामानि मावानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ न'खराव एना एनि फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै गोरोबलायाबो जानो हागौ देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माब्लाबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हायियाव गोसोआव जोबोर उनदाहाबो फैनो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोनगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैनो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। समाजाव बयजोंबो मान होजागोन। मावलांनाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिया मावफुंजानायाव गोसोआव दिनै जोबोद गोजोननायबो फैगोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। मावलांनाय खामानिखौ मावफुंनायाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो। नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो दिनै गोब्राब जागोन। गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हानाय नङा। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो दिनै गोब्राब जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावलांनाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसानि गेजेराव अनलायनाया बांनो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ आरो बिमा बिफानिफ्राय अननायफोरखौ मोननो हागोन।
पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। लाइमोनफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन, अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो दिनै गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।